खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 15 आगस्ट 2020 हैप्पी इंडिपेंडेंस डे। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिहालानि लोगोफोर गिबियावनो बुंखानाय जायो दिनै बांद्राय खौरां नागिरनानै मोनाखै आङो, दा बेनिखायनो गासै मोन 8 ना मोन 9ताल' खौरां दङ, बेखिनिखौनो बेखेवनानै होनसै। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो बेखेवजेनसै दिनैनि बे रादाबफोरखौ। गिबि खौराङा जाबाय शिवसेनानि लिडारफ्रा सुशांत सिंह राजपूतनि नखरजों लोगोसे सुशांत सिंह राजपूतखौ मोजां मोनग्रा एबा सुशांत सिंह राजपूतनि फेन्सफोरखौ लासिंसिं खालामदों एबा इनसाल्ट खालामदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे नागालेण्डआव NSCN-IM इन्डियानि फ्लेगखौ बा इन्डियानि फिरफिलाखौ NSCN-IM बिरहोआ होननानै बुंनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्ली एम्स हस्पिटालनि सासे 40 बोसोर बैसोनि डक्टरा गावनि जिउखौ गावनि रुमावनो फोजोबनानै लाबाय होननानै फोसावनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे डक्टरा गावनि डिउटिखौ मावखांनानै गावनि रुमाव थांदोंमोन। बे समावनो माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लानाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे अमित शाह बिथांखौ कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोनबाय एबा कर'ना भाइरासनि नेगेटिभ महर मोनबाय होननानै मैयाहाय फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं मध्य प्रदेशनि SAFनि डिपुटि कमान्डेन्ट बिजय कुमार सनिया गावनि सार्भिसनि पिस्तलजोंनो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। SAF माने स्पेशल आर्म फोर्स। बिथांनि बैसोआ 59 बोसोरमोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव JEM एबा जैश-ए मोहम्मदनि 2 केडारफोरखौ सिकिउरिटि फर्स हान्जाया अपारेशन खालामनानै हमनो हादों एबा एरेस्ट खालामनो हादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादरनिफ्राय लेबानन हादोराव जानाय लोंनाय मुवाजों लोगोसे मेडिकेल एड दैथायहरनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लेबानन हादोराव बे ब्लास्ट जानाय जाथायाव गासै $15 बिलियन रां खहा जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय जोंनि बे भारत हादोराव 24 घन्टानि गेजेरावनो 65,000 गोदान केस एबा गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, जुदि नोंथांमोना सिमांनि दायना सावथुनखौ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअनि लिंकआ गाहायाव दङ, डिसक्रिप्शनाव लिंक दं। बै लिंकआव थांनानै नोंथांमोना सिमांनि दायना सावथुनखौ नायनो हागोन। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।